नै सनाफोर जोंहा सबाय बिमा गायनो हा जावग्लिबाय नै लावगोजों आंजों हाखौ रानहोनोसै गिसि गिसि नालाय रानहोनानै गोबोरखि होनोसै लाइन लाइन गायना होनोसै बिनि खाथियावनो मैथा बांगाल मा गायनाय नै आगोलाव बेखौबो नै उनाव लाइन लाइन गायलांफिनसै सबाय बिमाया थैलांजोब्बाय आगोल गायना होनाया मैथा एसे दं नालाय ओंखायनो बेखौ जावखुथुवासै बिनि साइडआवसो जों जावग्लिबाय सबाय बिमा गायनो मर्निं नै आंहा ओंखाम जानोसै दिनै हाखु दाखु जालायबाय मादैया थांनांगौनि नै दालि जहल थोरसियावनो जमा जमि लाजोब्बाय दालि जहल जानोसै दालि जहल आलुजों सयाबिनजों एवनाय बुट एवनाय सबाय बिमा एवनाय बानलु लाबाय सनाफोर हाखु दाखु जानोसै नै मादैया माया बेनो बे मा मोनखो फैनो सोरनि टाइमखौ होनदों सनाफोर मिरामिसबासो गोथाव गोथाव खाखागोन ओरै ओंखाम जानगासिनो दङ रायजोनि जानाय सनाफोर कल्पना बै खोरखिखौ फांवराय मोदानदों जों जानायनि थाखाय लेथेब लेथेब संजोबाय गथ'फोर जालांनाय जों जानायनि थाखाय दालिखौ एसे लाबोनोसै संनानै होनायखौ मानो जाफैदों ओंखामा जाखांबायनो लावगा लावगा मा मावदों नों हा खानाय सिनजाहैनो ना सिनजाहैखांबाय सिनजाहैगोन अबे सराखैलाव सनाफोर
फुङावनो जानाय जायोना आङो 8टा फुंनि 8टायावनो ओंखामा बारा हाबा जायो फुङावहाय आलु सयाबिनखौ हालौनांगौ एसे नै थांनो ओंखारबाय सनाफोर नोंसिनि मादैया आब'आ सनाफोर जाखांनायजों लोगोसे लामायाव मा नुलाङो बेखौ देखायलांसैलाय सनाफोर अन्नानैल' नोंसोर जोबजासे नायदोल' दे सनाफोर मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय दिनैनि दिनाव सनाफोर नै आं रेल गेट मोनफैबाय ओंखारबोयै ओंखारबोनानै नैबे आदानि दखानाबो बयबो थांलाय फैलाय हान्था मेला जोंनियाव सनाफोर नै आं फैनानै स्टेसन मोनफैबाय ट्रेना फैसिगौबोदां आंना बेखौनो देखायलांनोसै आङो दिनै आङो जानानै लोंनानै फैनानै मा जायगायाव थांनो नागिरदों ट्रेना हाबबायानो सनाफोर गाखोनोसै नै मानसिफ्रा অনুগ্রহ করি মন করিব গাড়ী সংখ্যা 1595 কামৰূপ এক্সপ্ৰেছ ভায়া জাঙ্গিয়া গুৱাহাটী 2 নম্বৰ প্লেটফৰ্মত আহিছে गाखोनोसै नै आंहाबो सनाफोर दिनै लेट जादों ट्रेना गैया सिट गैया नामा सिदा औ नै बिस्रा बङाइगाव पार्टि মানে এদিকে আগে সামনে দিকে যায় না কথা জিরাইবাই পানি নাই আপেল লাগিব ঠান্ডা ওয়ারেস ঠান্ডা ম্যাঙ্গো ঠান্ডা ওয়ারেস ঠান্ডা গোবিন্দ শরণ Maya, Mumbai, Maya, time pass. Maya, सनाफोर भिडिअखौ आं बाहायनो फोजोबथ'नाय जाबाय बाय बाय